2026 इं मायथाइ गोदान बोसोरनि 5, 6 आरो 7 जानुवारि दानाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो थांखिजों दिनै जनाय बिधान सभानि एमएलए भुपन पेगुखौ बानजायनाय आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै राथिराम बसुमतारीनो बिबान होनानै बानजाय आफादखौ दाफुंबाय। धेमाजि जिल्ला सिमेन्सापरि सानजारि नोगोराव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव फैगौ 2026 इं गोदान बोसोरनि 5, 6 आरो 7 जानुवारियाव सिमेन्सापरि सानजारि नोगोराव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो थांखिजों दिनै बानजाय आफादखौ दाफुंबाय। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनुरन्जन बसुमतारी बिथांनि आफादगिरि मासि लानायाव मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा बुङो दि फैबाय थानाय गोदान बोसोरनि जानुवारियाव सिमेन्सापरि सानजारि नोगोराव बिटिआर 6.3 दफाखौ जाफुंहोनाय थांखिजों बे जथुमाखौ खुंफुंनाय जागोन होननानै आरो बे जथुमायाव खमैबो 6,000 थान्दैफोरखौ लानानै खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायनानै होयो। मैं प्रथमते धन्यवाद ज्ञापन करिम आमार यूबीपीओ आमार जिखिनि नेतृबृंद जे मोर ऊपर বিশ্বাস अर्पण कर और एबार जी 12 अंक अधिवेशन আছে ইয়াত সিমেন্সাপৰিত পাতাৰ কাৰণে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে আৰু ইয়াৰ লগতে মোক সভাপতি হিচাপে দায়িত্ব দিছে। মই আজি আনুষ্ঠানিকভাৱে গ্ৰহণ কৰিলো আৰু আমি সকলোৱে মিলি একেলগে গোটেই অসমৰ আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ বিভিন্ন জেগাৰ পৰা ভাৰতবৰ্ষৰ পৰা বাহিৰৰ পৰাও 6,000তকৈ অধিক প্ৰতিনিধি আহিব। যদি আহে আমি ভালকে একেবাৰে সন্মানেৰে খুব সুন্দৰভাৱে আমি পাতিবলৈ চেষ্টা কৰিম। আমাৰ ইয়াৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ নাম হোৱাকে আমি পাতিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু মোৰ ফালৰ পৰা সকলো ধৰণৰ আৰু যেনেকে পাতিলে ভাল হ'ব সকলো ধৰণে মই প্ৰচেষ্টা চলাই এইটো সফল এটা অধিৱেশন হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। गोजोननाय जासिदों बे बेलासि समाव सानजारि नोगोरनि बे एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि नैबे लांगोनायाव जि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुमा जागोन। बे जथुमायाव दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा फैनानै मोनसे बानजाय आफाद दाफुंनानै होफैबाय। जोङो बरायनानै लादों सानजारि नोगोर सिमेन्सापरिनि जानानै दा बेवहाय जोङो बेनिखायनो जोङो सिन्था खालामदों जे जोंहा सिमेन्सापरि हिसाबै बा सानजारि हिसाबै बा धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा मोनसे गिलिर बिबान गोग्लैबाय। आसामनि गोबांथार जिल्लानिफ्राय गोबांथार बर' सुबुंफोरखौ गोबांथार बर' दैदेनगिरिफोरखौ जों जिहेतु बेवहाय बरायनांसिगोन मिटिं खुंनो मोनसे मोजां परिबेस खालामना होनांसिगोन। दा बेनिखायनो जोङो दिनैनिफ्राय सानजारि नोगोरनि मानसिफोरा बा जोंनि धेमाजि जिल्लानि मानसिफोरा गासैबो एसे साखाफारा जानानै बेखौ बरायनो थाखाय जोङो रेडि जानांसिगोन। आं बेखौनो खावलायदों आरो बेनि गेजेरजोंनो बयखौबो आं खावलायनो सानदों जे जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो संगठनफोराबो दिनै जिहेतु खोब मोजाङै बाहागो लानायखौ नुनो मोनदों। जोंनि बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद, एक्स बिएलटि, सारेन्डार एनडि बे गासैबो आफादफोरा दिनै बे बानजाय आफाद दानायाव बाहागो लादों। बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय बिथां गासैबो आफादफोरनो आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ आं जासिबाय आरो जोङो जोंनि इउनिटिनि थाखाय बेफोर खामानि मावनायनि दरखार दं। इयुनावबो जों बेखौ मावलांनांगोन आरो बे कनफारेन्सनि गेजेरजों जे जोंनि बे ओनसोलनि इउनिफिकेसननि खोथाखौ जोङो बेजोंनो इस्टाब्लिश खालामनो नाजागोन आरो खालामनो नाजानांगौ बेखौनो आङो खावलायनो सानो। बेयो जुदिबा आंनि माने माबा नङा मा होनो बेखौ साबजेक्ट नङा अब्लाबो काउन्सिलजों नांथाबना थानाय हिसाबैहाय मोनसे खोथाखौ बुंगोन। जोङो काउन्सिलनिफ्राय जों गासै 8टा जायगायाव 8 जिल्लायाव बर' राव रोङै सुबुंफोरनि थाखाय मोनसे माने बर' राव सोलोंथाइ मिरु जों गायसनदोंमोन। बे गायसननाय हिसाबै जों दासिमहाय गासै 9टा मिरु जोंनि राव सोलोंथाइया प्राय कमप्लिट जानायनि लामायाव आरो 2सो मिरुआ दासिमबो माने एसे माबा माबि जाहोनो थाखाय फोरोंगिरि गैयै जाहोनो थाखाय जाफुंसारनो हायाखै। बेखौबो जोङो नैबे एप्रिल दाननि गेजेरावनो खुंथाया बेखौ मावफुंनो नाजाबाय थादों। जों आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंनि राव रोङै जायफोर ओनसोलनि बर'फोर बेजों मोजां रोखोमनि मोनसे रेसपन्स होनानै
रावखौ सोलोंनो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हादों खुंथाया आरो भबिष्यत दिनावबो खुंथायनि जि दैदेनगिरिफोर जायफोर बिबानाव दं बिथांमोना इयुनावबो बेखौ कन्टिनिउ खालामनायनि खोथाखौ बुंदों दा बेनिखायनो जों मिजिंथिगोन लोगोसे मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों बे दानि जिथुनिखि जोंनि खुंथायनि लाजानाय मा होनो बेखौ बे सोलोंथाइ मिरुआ देग्लायनियाव फार्स्ट बोसोर जानायनि थाखाय खोब माने मिजिं बायदि जों जायखौ खालामदों बेफोरबायदि सोलोंग्रा सुबुंफोरा एसे खम जानायखौ नुनो मोनदों अब्लाबो जों आसा खालामो भबिष्यत दिनाव इयुनाव खोब मोजाङै जागोन होननानै जों आसा खालामो